नांबाय नै स' गाइस दायो बासुगाव थांनो नागिरदों जोंनि गामियाव सानै बोराय दङ आरो साथाम बुरि दङ बिसोरनो आङो बायनानै हैनो नागिरदों आंनिफ्राय अननानै जि थाङो एसे मा बायनो हायो बिसोरनि थाखाय आं बायनो नागिरदों आरो बिसोरनो ब्रयलार आरो बिनि उनाव जुमाय बिसोरनो लोंनानै आं बिसोरखौ फुजिनो सानदों एसे स' दायो आं बासुगाव थांनि एसे खमावनो मोनलाङो होनदों बर'नि माखासे ट्रेडिशनेल ड्रेसफोरखौ स' थांनि लेट्स गो गाइस स' आंनि लोगोफोर आं दायो स्कुटि सालायबाय बासुगावसिम थांनो ओंखारबाय लासैनो गाइस थांगासिनो दं दायो बासुगाव मार्केटाव थांनो नागिरदों ओजोंहाय बेयावहाय खमावनो मोनलांगोन बायदि मोनदां स' मा बायनो हायो आं माने एसे बायनानै हैनो नागिरदों आरोना मिथिबायना स' फैसाबो इसेबां बारा गैया बाट जि दङ आखायाव बेखौनो खरस खालामनानै बिसोरनिफ्राय अननाय मोननो लुबैनानै आं हैनो नागिरदों स' आंजों फैफाबाय थाबानो जाबाय स' गाइस मोनसे खानिफुर दै दङ बे चिरां डिस्ट्रिक्टनिनो माबाफोर जाबाय दामनि सेराव थानाय खानिफुर दैमानि साजों थांनाय दालांनि हालोदा बिराद गाज्रि स' बेखौ सरकारा थाबैनो नायथों जिखियानो जाथ'आ मानो दायो जों बासुगाव थांगासिनो दं स' लोगोफोर बियो गयबारि दा जों गयबारिखौ मोनबाय बैयाव हाइरड मोनसे मोनबावगोन So guys, I'm driving and we will reach to Basugaon very soon. So just to wait. रावबो नोंखौ नेया दे रावबो नोंखौ वेट खालामा The main road of Basugaon and we will reach very soon to Basugaon city and already I told you guys I'm going for buy our traditional dress with gamsa, aronai and dokona. etc दख'ना आर'नाइ गामसानि उनावहाय बायदि जाबावगोन बायनाया आं आसाखौनो खालामाखैमोन जे आं नैबे मोनसे गस्ला बायगोन बर' हारिनि ड्रेस ट्रेडिशनेल ड्रेस आं बेखौ बायनो होननाबो थांखायाखैमोन स' नोंथांमोना नुनो मोनगोन आं जाय गस्लाखौ बायदों ओरैनो आं फेसबुकआवथ' पस्ट खालामखाबायानो अब्लाबो आं भिडिअ शुट खालामदों बिनि सायावहाय अब्ला भिडिअ शुट आरो फट'जों डिफारेन्स जायो स' लोगोफोर बेयावहाय दसे सम स्कुटिखौ लाखिथ'नि आं बेयावहाय मानि थाखाय स्कुटिखौ लाखिदों नोंथांमोना मोनथिनो मोनगोन बावैनो र' गारि थांनो होग्रो गारिनि उनावहाय बारस'नोसै स' लोगोफोर बेनो खोथाया कि आं गावनि खामानिखौ साननानै मावनो नागिरदों नोंथांमोना मा सानो बे नोंसोरनि गोसोनि खोथासै आं बेखौ सानो इसोरा जोंनो जिउ होयो मन्दिर बेवहाय गनेशनो लांनो नागिरदों राजा ठाकुर दल राजा ठाकुर देवालय थाइबा लांनो नागिरदों बोराय बुरिनि थाखाय मोजां ड्रेस बायनानै मोन्थों स' आङो थाइबा बेवहाय डनेसन होबाय इसोरनि नामाव स' थांसै गाइस नोंथांमोना साननो हागौ कि डनेसनखौ होफ्लादोंसो नाथाय आङो सिगाङावबो होखायो मानो होनबा बै समाव भिडिअ खेबग्रा रेकर्डिं खालामग्रा गैया नालाय बेनि थाखायनो देखायनो हाया बाट दायो बे समावनो रेकर्डिं खालामग्रा केमेरा हमग्रा मानसि दं नालाय बेवहाय आं रेकर्डिं खालामना खोन्थानो हादों आरो बेवहाय आङो जोंनि बर' हारिनि ट्रेडिशनेल ड्रेस बायनो फैनायजों लोगोसे बेखौनो देखायनो सानसै लोगोफोर सुइट मेथाइ जानो लुबैनानै रेस्टुरेन्टाव हाबबाय गाज्रि मोननाङा लोगोफोर एसे जानि गोदैनो खुगाखौ खालामना लानि सुइट जाखांनायनि उनावहाय दानिया जों जाय दख'ना आर'नाइ गामसा बर' हारिनि ट्रेडिशनेल ड्रेस बायनो फैदोंमोन जों बेवहाय बायगोन सफैबाय र मोनफैबाय जाय जायगायाव फैदों बेयाव बायनोसै लांनोसै स' लोगोफोर आं दानिया दख'ना बायनायाव मुखुबथार दख'ना बासिनायाव मुखुबथार कालार नायगासिनो दङ मादिखौ मोजां नुगोन मादिखौ गाज्रि नुगोन इसिबां दामिबो बायनो हाया आरो बिसोरनो इसिबां दामिबो हैजाया बोराय बुरि बिसोरनि टाइमा इसिबां गैलियाबो आरो बिसोर बेफोरबायदि दख'ना बर' सिख्लाफोरनि गानखाया आरो बिदि गाननायबो नंखाया आं बेखौ मिथिखायो बिनिखायनो ओरैनो बायगारना लांनायसो जागोन स'
बेबो मोनसे दावराय मोख्रेब होननानै बुंदोंमोन आं मिथिया बेखौ बाट आं बेलेग जाथिनि कालारफोरनिफ्राय मोजाङानोमोन बेबो बाट आं बेखौ लानाय जायासै गोबां दख'ना बासिदों आं कालार आरो थाङै थुङै थांनानै बुरिफोरनि थाखाय माया साबजाथाव आरो माबायदिया साबजाथाव बेखौ आङो गोसोखां आरो दखानदारिजों रायज्लायनानैजों लोगोसे आंजों थाफानाय लोगोजों रायज्लायनायजों लोगोसे नैबे दख'ना बेखौ नायबाय बेखौबो साजेसन खालामबाय नैबे दख'नाखौ ओमफ्राय बेबायदिनो एक्जेक्ट र' बे नङा बे मोजां ना स' फाइनेलि आं दख'नाखौ मोनबाय जायखौ नागिरदोंमोन स' गाइस बेखौनो लानोसै मोनथाम गांथाम साथाम बुरिनि ओमफ्राय दानियाबा गामसा गांनै बेखौ माथो एसे बोरैबा नुदों कालारखौ गाइस नोंथांमोना सानदों जानांगौ आं मानो सानना देखायदों आं बिनि देखायनाय जाना जाबाय आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों नालाय मा बायनो नागिरदों बिनि थाखायनो आं देखायनाय जाबाय साननानै मोजां नुदोंना बेखौनो लानोसै बेखौ लानानै भिडिअ बानायसै उनाव गेजेर समबा मिथिबाय ना दे होमब्लाय दायो बायखांबाय आं बेखौबो बायना लाबाय गानखाबाय मोजां नुदोंना लोगोफोर मोजां नुदोंबा कमेन्ट्स होबानो जाबाय फंबाय दख'ना बायबाय बेदन दख'ना होनना बुंदों आर'नाइ बायबाय ब्लाउस बायबाय आरो बिनि गेजेरावहाय गांथाम ब्लाउस गांथाम दख'ना गांनै गामसा गांनै आर'नाइ स' जोंनि गामियाव बोराय बुरि दङ बिसोरखौ आङो खुलुमनो नागिरदों बरायनो नागिरदों आंनि गोसोनि गोथारजों ओमफ्राय बिनि थाखायनो आङो बेखौ बायनाय जादों बासुगाव खमावनो मोनो होननायखाय मोजां मोनो होननायखाय फैदोंमोन नंमारगौ जि मोजां मोनबाय आं गस्लाखौ एखेबारे बरिया स' गाइस मोजां नुदोंना नुवाखै आंनि गस्लाखौ मोजां नुदोंबा कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय स' दायो लोगोफोर जों थाबैनो बायखांबाय दानिया थांफिननाय समसै नारें आरो बानलु गोथां ब्रयलारखौ हांनानै बेखौ बिदै बानायनानै बानलुखौ देनानै जागोन आरो ना स' एबार ब्रयलार मासे लायनोसै थुदो स' मासे लाबाय ब्रयलार 2.350 माने आराय केजि जानो 150 ग्राम खम दानिया मोनसे सोंथि एसेबां बुरजा जानो हागोन जानो खिनांबाय नै खियाबो जेब्ला दाउ बायो अब्लासो बे समाव गिनानै खिगारबाय दाउआबो नैबे हासिब बेखौ खादों आङो दायो थांनाय समसै साखाफारा जाखाबाय दानाबा ब्रयलारखौ लानोसै थांनोसै गाइस थांनोसै दानाबा लानानै गावखौनो गाव हाबा जाखानाय बायदिसो मोनबाय आङो माबा संसार जानायाव बायदिसिना खरस बायना बेफोरबायदि बायनाय बायदि मोनबाय आं गावखौनो गाव आसुरित लोगोफोर दायो बासुगावनि मेन रड मोनफिनबाय दहाय जों डनेसन होनाय मन्दिरखौबो मोनफिनबाय स' गाइस दा जों दायो खरस खालामना फैखांबाय ब्रयलारबो बायबाय संख्रि बानलु गासिबो बायजोब्बाय जानो थाखाय सावगोन माने हांगोनसो ब्रयलारखौ मिथिबायना बिनि थाखाय स्पेसियेलि भिडिअ बानायगोन बेलेग जानायखौबो बानायलायगोन आरो ना मालायफ्राबो जानाय भिडिअ बानायो आंबो बानायनो नागिरदों आरो माबायदि मोनो बिरादनो टाइम वेस्ट बायदि मोनो ना मोना मानसिफ्रा माखासे मानसिफ्रा जानायखौ मोनो नायो नालाय ओंखायनो आंबो बानायनो नागिरदों आरो माने आंखौ बानायनो थिनो नालाय दायो गस्लाफोरबो बायना लाबोबाय दख'नाफोरबो गामसाफोरबो आर'नाइफोरबो आङो बुंखादों अलरेडि बेखौ मानि थाखाय बायदों दायो न'सिम थांगासिनो दङ मोनाबायबो दहाय सानावनो फैदोंमोन दायो साराय सारिथा ना 5थासो जाबाय खोमा दां ओमफ्राय टाइमखौबो नायाखै आं नायनायालाय मोनाबाय बे समावनो मोनाखै नालाय गोजांनाय मोनहांबाय एसे जाम्पारखौ खुनानै नैबे बर'नि ड्रेसखौ गानबाय आङो मोजां नुनायखाय एखेबारे थ' गाइस आं बिदिनो बिदाय लानो सानबाय नोंसोरजों गारि सालायनानैनो स्कुटि सालायनानैनो स' नेक्स्ट भिडिअ'आव नेक्स्ट ब्लग भिडिअ' नोंथांमोनखौ लोगो हमनोसै दिनैनि थाखाय दोनथ'नोसै बाय